खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय जों दिनै आलासि जाहैनो ओंखारदों आरोना जोंहा बिनानावनियाव नायलांबाय थादो नोंथांमोना मा होनो जों सफैबाय दहायनो सफैदो जोङो दसे जिरायबाय आरो बोथोरा गाज्रि बार ख्लाब ख्लाबथार अखासो गारदों ओमफ्राय देखौ मानसि माखा आदा आदा जिरायदो जिरायदो आच्छा बोथोरा बार ख्लाब ख्लाबथार ओमफ्राय हाजो खाथियाव नालाय सिनारिफ्रा मोजां आरोना जायगाफोरालाय ओमफ्राय दा थांफिनदों आं दा खोन्थाथ' दा दसे थानानै बोथोरफोरा गारोबा खोन्थासिगोन आरो साहा लोंनायनि बेयो बिहाव जा बिनानावनि लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय आरोना भिडिअखौ लाजोबासै आङो पुरा ओमफ्राय ससे बेरायनो सानदोंमोन बोथोराबो अखा थाइफ्रिनाय गारासै नालाय बेरायनाय जायासै आरो ओइ हाजो दङ आरोना ओरैहाय हाजो एकदम खाथिथार आरोना ओइ मामि हाजोआ खाथिथार आरोना ओमफ्राय न'फ्रा बारासो बिदि जाब जाब नङा आरो गेसें गेसें इयाव ओरै न'खरसे जालायबाय ओमफ्राय एखे न'खरसे बेफोरबायदि आरो हाजो खाथियाव नालाय मा होनो बेखौ धर्मपुर ना मा होनो बेखौ धर्मपुर ना मैधुपुर होनखो बारासो गोसोआव गैया बेरायहैबाय सानसेखौ ओमफ्राय राजायाबो रावजोंबो थाया एं नालाय बिफाजोंबो थानो नागिरबावासो इयो भिडिअखौनो खालामनाय जायासै आरो जोंहा गैयाबो प्रेगनेन्ट मानसि नालाय हास्लाबा मावस्लाबनो एसे एनै मावखाबाय मोनसे मोननै पुरा भिडिअ खालामनाय जायासै आरोना आङो दहाय फैनायखौ खालामबाय ओमफ्राय दा ओंखाम जाबाय लोंबाय थांनो ओंखारनाय नै दा भिडिअ लालायबाय आरो आं ससे लायथार दा गगा मुग हालाव हाजोखौ ओरैबायदि मोजां माने जे थांनो लुगैदों आङो गोजाननि हाजो नुनाया समायना खाथियाव थांबासो मिन्थियो होनलाय माबायदि होमबाबो थांनो लुगैयो आरोना एकदम बिराद खाथियावनो माने ससे थांबानो मोनगोन बायदि मोनो आरोना खिन्थु गोजान थाबायलांबोला थांसै फै आंबो खुलुमलांसै औ नों गाबबाय थायो ओरै गाबाना थांसै जामगे आरो खरत गाइस थांसै जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय आंना फारसा सारसा इयाव सेस सुजोबबाय आं जारा जाया डिस्टार्बथार ना मोखांखौनो नुवाखै केमेरा लानाया केमेरा मैना ओइ नै गाइस मानसिफ्रा उनाव फैबाय दं गाइस थांसै न'आव जोङो थांनो माने जों दा माबा हाबबावगोन जोंहा आब' सासे दंबावो ना आब' सासे नामा जोंहा आमाइनि फिसाजो दङ नालाय सासे हाबा जानाय सलसलि खाथियाव आरोना बिसोरनाव हाबोगोन आरो जोङो दा बे मानसिनि मुङा जाबाय जुनालि आब' जुनालि माने आनै जुनालि जाबाय स्टप जोंहा आब' सासे लानाव सफैबाय आरोना जोंहा आमाइनि फिसाजो लाहानियाव ओमफ्राय ससे थाबायनांबाय माने जोङो लामाया ओरैबायदि लेथ्रा माने नै लामाया माने इयाव एसे साफाबावसो ओरैहाय माने गारबोनायाव ओरैबायदि लेथ्रा गारिखौ ओइ गारबोनांबाय जों नै फैनोनो हाला माने हाब्रु गोजा हाखर हाला गोजा नालाय इयाव माने लेथ्रासिन ओंखायनो गारबोबाय आरो गारिखौ थांबाय माखासेयानो ओमफ्राय नै जोंखिनिया बिमा फिसा थालांबाय जोंहानो राजाखौ जोंहा मादै बाबाय बानो लुगैसोदों गाबोन थांसिगोन नालाय दिनैनि बाखाथोसै आरो होनलाय जि बेलेग जाखाबाय आब' लाहानि न'आ सौफैबाय मालाय न'फ्रा मर्दानलायनाय जाबाय
थालाङा आया माथो सिख्ला देथारबायलाय बोरा महरा बोरा मानसिया आजा माथो देथारबायलाय गिदिर गिदिरनो खोना थांनो थांनो दखानाव गोलैगोन जेबो लाबोनो दखान थाङो बिदिनो उन्दुयो मालाबा मोजां उन्दुयो ओमफ्राय मालाबा बिदिनो नायनानै थांनोसैलाय जानाय लोंनायखौ साफायालायनो आङो खालि थांनो ओंखारनाय सफैनायखौल' आं भिडिअ खालामो बोरो आब' मा खोनानो नोंसाखौ भिडिअ सोना लांसै एसे बाय बाय दिबिया बाय बाय दिबिया बाय बाय दे बाय बाय नोरैजाय बाय बाय थादों जादों थांनोसै लामाया नै सोर लामाया एकदम गाज्रि गोजा लामाया मैयासो फैखादों सफैबाय जोङो ओमफ्राय सफैनानै बिसियाव गांलाब जाखाबाय आं गारि गाखोबाथाय माने मबाइल सबाइल नायनो हाया भिडिअ सिडिअ जेबो खालामनो हाया आरोना ओमफ्राय लामायाव फैनाय माखा जेबो भिडिअ खालामनो मोनासै आरो आं गारि गाखोबोनाय माखा खर'आ आंना एकदमबारे जाना माने गारि गाखोना ओमफ्य बिसिनाव फैनानै गारिजों खालामनो होबाय बेबो खालामोब्रा भिडिअखौ फिसालाया सोलाबबाय